ओरैहाय मासे मोसौ दंमोन जाय सानफ्रामबो सोरनिबा फोथारनिफ्राय थाइजौ लानानै फैयोमोन। माब्लाबा बियो फांसे बिफांनि सिङाव गोग्लैना थानाय थाइजौखौ दैखाङोमोन आरो माब्लाबा दालाइनिफ्राय खुगाखौ दैखांनानै लायोमोन। मानसिफ्रा बिखौ होसोयोमोन, रायदोंमोन। सानसेखालि खायसेया बिनि सायाव अन्थाइबो खुबैदोंमोन, नाथाय मोसौआ थाथ'वाखै मानोना बिनि लोरबां आरो लोमजानाय फिसाया बिखौ नेगासिनो दंमोन। खाथियावनो सासे आबादारि दंमोन। सानसेखालि बियो नुबाय दि गावनि फांसे बिफांनिफ्राय गोबां थाइजौ गोमाना दंमोन। बियो सन्देह खालामदोंमोन दि सोरबा खावगासिनो दं। अखानायै फुंबिलियाव आबादारिया गावनि न'नि आन्दोआव थाखोमादोंमोन। गामाखालिनि बादिनो बे एखे मोसौआ फैदोंमोन। लासै लासै बियो बिफांनिफ्राय थाइनै थाइजौ लायो आरो लोगो लोगो खारनो नाजायो। आबादारिया बिखौ होसोदोंमोन। मोसौआ गावनि फिसा बायफ्लेनाय न'सिम सौहैनायसै। बियो थाइजौखौ खुगाजों गावनि लोमजानाय फिसानो दौहोदोंमोन। आबादारिया बेफोर गासैखौबो नुदोंमोन आरो गिबि खेबनि थाखाय बुजिनो हादोंमोन दि मोसौआ खावनाय नङा। बियो खालि गावनि गथ'खौ जाहोगासिनो दंमोन। साननैसोनि उनाव मोनसे गिख्रंथाव बारहुंखा फैदोंमोन। अखा, बार, सारअन्थाइ गावदोंमोन। मोसौआ गावनि फिसाखौ गिसि जानायनिफ्राय रैखा खालामनो नाजादोंमोन। बे समावनो आबादारिया खारलांनायसै। बियो मोसौ फिसाखौ आखायाव दैखाङो आरो मोसौखौ इसारा फोथायहोयो। आबादारिया फिसाखौ न'आव लाना थाङो। बियो बेखौ फाहामो आरो गुदुं आदार होयो। मोसौआ दरजा खाथियाव गसंना थायो आरो आबादारिया बिखौ जोथोन लायो। माखासे सप्तानि उनाव फिसाया मोजां जायो आरो गिबि खेबनि थाखाय बियो खुसियै आबादारिनि सिथ्लायाव खारलाङो, जेरै सोरबा बेखौ गोदान जिउ होदों।